आरो महिलाफोर जायफोरा इदिनो दाउ होफैनो अमा बेसेबांसो देसाय जाजागोन मथा मथि 3-4 हाजार बिदि केपासिटि बिदै बिफ्ला बिफ्लि बिदर मोननायनि फाव नामा फैगोन बांद्रायबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायगोन माने गिदिर हाबाफारि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि नालाय बेनिखायनो गोबां आलासिफोर हांख्रायदों बेनिखायनो गोबां जानाय लोंनाय दा बेखौहाय नोंथांमोननो आङो दिन्थिनि नै बेलाय नै दे आमाय खोन्थादो मबेया मा बेसेबां दे फार्स्टआव अमाया खय बेसेबां जादों 17 मन बाप रे बाप ओमफ्राय दाउआ 8 मन जाहैबाय 8 मन दाउ लकेल गोजा लकेल गोजा जेन'बा नैबे बे मा दाउ लकेल नै आच्छा ओमफ्राय बे गासै लाब्राजोब लाब्रा सबजि नैबे लाब्रा जोबनो नै ओमफ्राय ओरै हाजो मावरिया बायदि ओंखाम खय हाजार जाजायो आमाय जाजागोन मथा मथि 3-4 हाजार बिदि केपासिटि माने रेडि खालामना 4,000 5,000 सिम आरामसे जाजागोन जाजायो औ ओमफ्राय बेफोर मा वा अमा बेसेबांसो देसाय बा बेबो अमा बेदर नै बेबो अमा थावल' नुखादों नुनायालाय ओमफ्राय बे दिक्सिया बेयो बे लाब्रा लाब्रानो नैबे कफि लाब्रा बुंजासे खासे नै दिक्सि बुंजासे दाने लोगोफोर ओरै जाहैबाय संनाय खावनायाव दासिमबो माखासे अर जोंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मा संबावदों मिथिया ओमफ्राय नै संग्राफोराबोथ' गोगोमसो विथ इउनिफर्मजोंसो खा नै संग्राफ्रा खयजन नोंसिना लोगोफ्रालाय 12 जनजों हाजोबो 5,000 जननि जानायखौ बोलो गोराजोब ना मानसिफ्राबो नै मामोन नामा नोंसिना ग्रुपनि नामा आदा मा नाम ग्रुपनि नामा सानजारां कुकिं ग्रुप खैला मैलानि सानजारां कुकिं ग्रुप बेहाय ना मा नायलाय रौ ना बियो सोरनि थाखाय जेन'बा एसे आलासि आच्छा बुजिबाय जेनेरेलद्राय नङा जों बायदि जेनेरेला मोनजानाय नङा आरोना आङो नै बेयाव होहाबगासिनो दं नै ओमफ्राय ओरै आरो लाब्रा संबावबाय नै बे आसलसिन नामा एसे मानसियाबो एसे सेंग्रासिनलै बे ओरैहाय हल दै गुदुं बहायनानै दङ नै माने ओंखामखौहाय होनांगौ आरो बोखांनांगौ होगांनांगौ आरो बोखांनांगौ आरो संनांगौ बेबायदि ओरै आरो दंबावसो नै ओरैबा मा दंबाव बे मा बागि दाउ लकेल माथो माबाखौहाय बिखा आमाथुखौबो बांसिन होदों ना मारा नोंसोरलाय नंगौ इउनिफर्म दंजोबखायोलै नोंसिनिया ड्रेस दंलायखायो ओमफ्राय ओरैदि गाननायबो दं सानजारां कुकिं ग्रुपनो खैला मैलानि बिथांमोना कफि लाब्रा संबावगोन नोबो आलु कफि लाब्रा ओमफ्राय ओरैहाय होगासिनो दं नै आरोबाव बेबो कफि लाब्रा नैबो होलायबाय नै अमा बेदर आदाया अमा बेदर होगासिनो ओमफ्राय नैबो अमा बेदर गोदानाय जोबाखै नै दाबो मा जोमाखै ना थोआखै ना संजोबखागोन बे दा गोदानायखौबो बेखौ संगोन ना संथ'वा आरो लायबावगासिनो दङ अमाखौनो मै लायदों नैबे गामियावनो लायगासिनो दं बायखानायनि नैबेनि मालिकनिनो आरो मासे दंबाव लायबावदों हाबायलै माने बिदना खुनु स' जानो मोनखाया जानो मोना बयबो आमायनानैसो थांखानांगौ मानिनांगोन दैखरगुरि मण्डलिखौ अब्ला लोगोफोर गोथार मिसा बुलि बावनायखौ आङो दसे नोंथांमोननो दिन्थिनि बेनि उनाव आरो जानाय पार्टिखौ दिन्थिगोन नोंथांमोननो दै
बाहाय नोंथांमोना फरायो फालियो माबादि बाइबेलखौ हाबनायनि सिगाङावनो बाइबेलखौ मोनसे पार्टखौ फरायनांगौ बेखौ मोजाङै फरायनानै नायग्रोनांगौ बिनिफ्राय गुदियाव फैनानै फरायनांगौ बेनिखायनो जोंनि पाठक दाबो दं पाठकफोर आरो बिनि खामानिखौ फरायनो मोना जोंनि गामियाव अब्ला दिनै जेरै नोंथांमोना गुदियावहाय बाइबेल फरायो जायफ्रा फरायो आरो सिबिनायखौ गोरायै जौगालांनो बादि जों बिनि जोंनि दैखरगुरि मण्डलनिफ्राय गासै जाय सुबुंफ्रा रुंसारि जानानै थांबाय बिसोरनि थाखायबो जों आरज खालामनि जाहाथे बिसोरनि जिउमाया बेयाननि मोदोम देहा नोंसोरनि थाखाय बुलि बावनाय जागोन जों नोंखौ हामबाय होयो जों ख्रिस्ट'नि मोदोम आरो थैखौ बाहागो लागोन गासैखौबो होग्रा इसोर बिफा आरो फिसा आरो गोथार बिमा नोंसोरखौ बोर होथों जुबिलिनि मुङावहाय 50 इयार्सनि मुङाव 50 जन 50 जन मानसिफोर मोसानाय टीम संनो बियो
भिडिअ खालाम दे दे दायो जों सबिनियरखौ बेखेवनोसै अन्नानै आखाइ खबनानै होदो बयबो अन्नानै हेल्प खालाम आखाइ खबनानै हो गाहाय आलासि बिसबनो गथायगोन बेखौहाय आरो महिलाफोर जाय फादार इदिनो दाउ होफैनो थिरांथा लादों अन्नानै थाब थाब फैदो होफैदो आखाइ खबनानै हो फादारनि थाखायबो आर'नाइ जि नांगौ बेखौ थाग थियारि खालामनानै लादो गावबागाव जायगायाव जिरायहैफिननो थाखाय आङो खावलायदों जायफ्रा मोनखांबाय बिथांमोनानो जोंनि बेफोर गोथार गोथार थाखलिखौ गेरजाखौ जोङो हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय जानायनि फाराफारि जानायनि सम बे जाहैबाय फाराफारि जानायनि सम जायगा जादलायि जादोंदां नै नुवाखै ओरैबो गयबारियाव दुलाराय लोगोफोर हनै गयबारियावहाय जस्लंनै मायै जाबाय जायगायाबो माने मानसियाबो बिराद गोबां मानसि नालाय ओंखायनो माने मयदो जायगा होजोबनो हानाय बेबायदि आरो नै माथो बेलाय आराम जिरायना जाबाय नै सोरबो दे जाना हो दे आयं दे ना मा होनदों ओंखाम जुबिलिनि नामावहाय होहाबदो बिदनाखौ एसेल' ला बिदेरलै लाजिनाङा गोसोआव सानना फैखादों दा बिदेरखा सथ्र' मनखानो मोननालाबो बिदैखौ हर औ बिदै बिफ्लि बिदर मोननायनि फाव नामा बिदैजोंथ' दौनै फैयोना फैगोन बांद्रायबाय औ बेबायदि आरो जानानै प्रेसारा बारा जायो अ बिसोर देहाखौबो नायनांगौ ना धोरोमनि माबायावहाय इसेबां जानाय नङा धोरोमनि प्रग्राम नालाय दे बेलाय नै ओरैबो हा टाइमाबो जाबायना जाब्रुनांगौ आमाय माब्रै रानग्राफोर माफोर नोंलाय माथो रानदों आं लाब्रासो रानदों लाब्रा दे थिग बेलाय मालायनि मन्दलेलाय मा भिडिअ रानलाबायनोसो पावार गैया मा गैया मादैयालाय माथो रानदों ओंखाम दे नोङो मा रानदोंबा लाब्राबो गोथाव बाजैमोनाबो बाजैया नेदों दे नों मा रानदों गुमै अमा बेदर दे गोबां हरनो हादों दा मेरलाखा बा नोंलाय माथो रानदों लाब्रा गोलाव खानायलायनानै रानग्राया महाय हामान लां दुलाराय माने केटारिं ग्रुपमा हास्लाबखायाखसै मानसिया अभारना नंगौ बैयाव स्पेशेलाव अयथासार दा दे हाब ओरै एसे गेसें माथो ओरै गोजा ओरै गेसें माथो ना ओरै रानाखै रानदोंथ' माथो जामहाङाखै नामा गोबां दङ दा सिन्था गैया बिराद गोथाव जागोनलै बियो अमा बयनिफ्राय स्पेसियेलसिना बावसो आरोखि ने नोंसोरजों हायालै
नाखि गोदाव बरिया बिदैजों माजों लगायनायनि आरोखि ना बेखौथ' जों मोनजानाय नंलाया देन्जार स्पेशल बाथौ नोंसोरलाय मोनजानो हागौ ना बोरैबा जों मोनजानाय नंला बेखौ बिसोरल'सै नै बाब ओरैहाय जायगा लाफैनो जाफैदो नै दा जोंबो जिरायनांगौलै इसोर जाखांला होमब्ला नायबावनि लोगोफोर हौरे गय बारियाव हाबनानै नायनि दे जानाय लोंनायखौहाय आरो नायबावनि हा जाय जेरै हायो ओरै गोसो होना जादों जिरायग्रबनानैलाबो होना हो बाब जिरायग्रबनानैलाबो होबाय जानांगौल' माथो आयंनो जोब्बायबो फिनिस आदै माथो गोरानसो नंगौ जा दे होना हो दे ओरैबो नै ज'नो जाखांबाय बाबु जाखांबाय ए जाखांबायबो नो लाय खेमाखै केमेराजोंसो बोदों बिग सेलेब्रेसन माबायदि मोनदों जानाया गोथाव थिखा दे होना हो गोथावखा आंनिफ्राय बांसिन जानो हायो नामा रायलाय उदैया देरसिनथ' आंनिफ्राय एसे दे ओइ आदै समरेन माथो नै ओरैसो जादों बिदर बाथोन ना माथो ओरैनावसो माबायदि जाखो मानसिया वाह अके दे होना हो दे माथो पिकनिक जानाय बायदिखा नोंसिनिया पिकनिक जानाय बायदिखा होना हो बेवबो पिकनिक जादों नै पिकनिक मोनसे बा मा है बाजै मा है ओंखाम जानायालाय मा है नैबे आदा खरनैनि हिन्जाव नैबे फिसाजो गिरेट नै बिनानाव होनफ्रांदोंलै अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो हागोन जायफ्रा मोजां मोनदों लाइक खालामनो हागोन उननि भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर